खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिआव जगदान जानाय हाबाफारिखौ लानानै बे समाव दैदेनगिरिनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थे बे समाव सोलिबाय दङ आरो बे समाव खाम्फा बरगयारिनि इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ लानानै बिथां आसामनि बरगय मन्त्रि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआबो खुगा बेखेवदों। प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों जेब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दंमोन अब्लासिम बिथाङा दाम दंमोन, नाथाय बे समाव बिथाङा गुबुन राजखान्थि हान्जाजों थांबाय, बिहा जेबो दाम गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। थांथो जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। आरो बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथांखौ लानानैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ दैदेनलांनो थाखाय नाजादोंमोन, जों बिथांनो स्कप होदोंमोन आरो बे समाव बैफोर दैदेनगिरिफोरखौ गारनानै थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गारनानै बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थांबाय। अब्ला बिथाङा थांनाय लोगो लोगोनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जायाव थासान्दि समावसो बिथाङा दाम दङमोन, नाथाय बे समाव गुबुन राजखान्थि हान्जाजों थांबाय, बिथाङा दाम गैला होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। आरोबाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि बिथांखौ लानानैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ दैदेनलांनो सानदोंमोन, थामहिनबा बे समाव बिपिएफनि इयुन आफादगिरि बे आफादगिरिखौ बिथां खाम्फा बरगयारिखौनो हयथ' सानदोंमोन। थामहिनबा बे समाव बिथां बरगय मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बुंनाय बायदिब्ला जे बे समाव बिथां खाम्फा बरगयारिखौनो लानानै फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ दैदेनलांनो थाखाय सिमां सुजुदोंमोन जानो हागौ, जायनि थाखायनो बे समाव प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों जे बिथांखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ दैदेनलांनो थाखाय सानदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्म। आरो बिथाङा बुंथिदों बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नेवसिगारना थांदों, बिथांनि थाखाय मोजां जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जेब्लासिम दंमोन अब्लासिमल' बिथांनि थाखाय बा बिथाङा बेसेन दंमोन, नाथाय बे समाव बिथाङा बेसेन गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बरगय मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। थांथो जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङाखसै, जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै, मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा, खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेतु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला, बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छाया पुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबहरबाय। थेंक इउ।